मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबलायबाय आरोना आङो माने दायो जोङो गामियाव बेरायनो थांनायदो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आयौ सोदोमा एसे लाइन मारिदोंलाय जायासु गावत नै जों गामिफोरा नै सानाबा हाबां हाबां जादों एसे ब्रो साना गोबाव गोबाखौ हैनो ना सानजा हमदो आरो नोङो नैलाय सानजा नंगौ नै जों गामिया बिनो एसे देखायनोसै आं जों गामिखौ सोरबाफोर फैबा आलासि जानो हाबलांबानो जाबाय स्कुलखौ सिनायथि होखागोन नै एल पि स्कुलानो जोंनि मोनसे सिनायथि आरोना हेल' लोगोफोर ओइनो बेयाव बयलार जानो जोंनिया बैया सल' दामदों मालाय नै बिखि मसलपुर थाङो जोंनिया मसलपुर थाङो बिखि जाहैबाय बरमा बिखि थाङो बरमा बिराद गारि खारगासिनो थफ्लासिखौ जोंहा लांनांगौमोनलै इयो थाबायबाय दोङो जों दासिनै थाबायबाय दोङो लामा गेजेराव थाबायबाय दोङो खोमसि कल'नि हाबफैबायनो जों दा नै जायगाफ्रानो खोमसि कल'नि नै दंखलाव दै मोनगोन आरो ना दै गयो आरो ना बेयाव नै गाइस न'फोरखौ नायलाय न'फोरखौ नायलाय आयै मालाय ग्रोम ग्रोम लुदो पाक्कानिसै पाक्का जोंफोरा हानि न'आवनो थैनानै थानांसिगोन ए सरलाम एन्जर लामालाय बेथोंनो नायलाय गाइसमोन नायनाय हाजोआव जेबो थादों मानसिफोरखौनो मानो साफा नुथारा जोङो ओइ मा जेम गैया नै खान्थाला जायां जादों जोंनि दुब्लि फोथारखौ एसे नायलांदो लोगोफोर नै जा नुखादैनो गोथां जि मोजां दैनो जोंनि दुब्लि फोथार जा हिट नुदो Ikinarlay musuh bungra. Dinarlay. Bilangnya so. थाबायबाय दों ना लोगोफोरा जोङो उइनाय बुफुंगोलाय आंना मबाइलानो गुफुं नुखायो थांबाय दोङो दुब्लि बारियाव ओरैनो जनो बार जानो थांबाय दोङो जोङो गरम बोथोर नालाय बार जानो खारबाय दोङो रिल्स देखायनो नोंनि ब्लगर खानाय मबाइल माबा लबर खानायसो आरोना इखौनो बिराद मोजां देखायलायदो आरो इयासो मा खोथिया फोनाय रखमदो इया मानसिफोरा अखाबा खोथिया फोसिनानो हबे अखा माबागोन जगोन बबा जनोथ' मोजां जायगा नायनानै थांबाय दोङो नै जोङो सानैबो नों हरना दोननि रं नों मोसागोन ओइयाव बा मोसौ माबाय लावखारा मोसौ लावखार नै एसे नायलांबाय थादो लोगोफोर खिथिलांबाय थानोसै आं जोंनि दुब्लि बारिफोरखौ एसे नायलांबाय थादो ओमफ्राय खासेया सोरबा बे फख्रियाव ना गोदोर गोदोर मोनो
थिग सायना मोनजायो आरोना थ' ओइखि थांथारनि खनसे फैथाराखै जायगाखि बमोन गुसेंग्राखो ओइ दुब्लियाव गुसेंग्रा जावनाय भिडिअ लाबगासिनो लोगोफोर नेना थाबाय थादो नायनो थाखाय गाबोन बहासो लाबबावनो जोंलाय लाफा सायख' नागिरनाय बादि नोंखौनो आं गुब्ला सिब्ला नागिरबाय जोंनिया दंग'आव खुख्लाजोब्बाय आयौ खुख्ला ओइ ना मोनगोन खोमा आं आयौ ना मोनगोनथ' र' खुख्ला लांजोब्बाय जोंनिया दंग'आ गैला खोमसि नुबाय मोनाखै थु मालायफोरा मैगं थाइगं गायसिदोलैनो नै फालौ जाला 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 बेयो जाला बिफां जाला माने फालौ बिफां नै ख्रि ख्रि गायसोदो आयो जिंखा थालांसिगोन नै जिंखा इयो मैगं थाइगं बिराद बानायो दे जोंखि मैगं थाइगं गायो लेस्रा बियो खोमसि जाबायलै मोनानायखाय मोनानायखाय बोरैबा ओइ नै खोमसि खोमसि नुलांबाय थादो ओइ लेस्रा बिफां नै इखिबो फालौ बिफां नै बखिबा आलौसो बुङोना फालौखो जोंनि फालौसो होनो नालाय नै फालौ बिफां गायगासिनो मालाय लारि लारि गायदो जि साफा नुदोंना नै बानलु बिफां बानलु इसाना नै साफा साफा जाथारदो इयो नै लारि लारिसो साफा जादो